लांबाय आइसा जों थानाय रुम खाथियाव मोख्रा फैदों स' नोंथांमोनखौ आं ससे मा शर्ट भिडिअ बानायनानै मोख्रा देखायनो सानदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय मानै बा ओइ मोख्रा ओइ मा होनो बेखौ दावराय ना मौराय गवासिन ना ओइ हाबबाय सिङाव दुरुंगोन रड ओइ मानै दङ मोख्राया सानिफ्राय फैदो बिसोरनि सानिफ्राय अबे मोख्राया नै डेन्जारलै जों जंगलबारियाव दं ओइ नै ओंखारलांबाय मासे ओरै थांबाय माबाबो दंना मैबो दंना मैखौ आं खेबसेल' नुदों दानाबा ओरै नाय फ्लाइट फैसो एबार गोजौजों फ्लाइट फैनायनिबो फेसिलिटिस दं बेयावहाय वाव गोलैसिन नामालै बेलाय गोलैसिन नामा ओइ मासे ओइथिं थांबाय गांखौ फुवारबा बिराद मोजां जागौमोन गांखौ फुवारलाय ओइ दावराय गांखौ फुवार अबे मासे जोलाथाय थांसिनसै माथो बिलाय दै लोंफैदोंमोन जानांगौ बुस्थुआ आदार जानो फैदों दै लोंफैदों थांसै नि मोख्राया मोख्रा फैबाय आया इनिमोन मानैखा खेबसेनो ओइ मोख्रा ओइ मंकी बा ओइ मासे दलर दं ओइ बा बरिया अमाबो दं ओइ अमाया हाग्रानि अमा ना मा अमा गुसुथारलै ओइ मा नायलाय माबायदि नोगोद बरिया थानो बेयाव फैगोन दै ओरैजाय फैबाय याव दिनलाय लांबाय आरो हैबावनि बेखौ खेबफै आंखौ खेबरा खिन्थु खांखाखा बे मानसिनियाव हाया बिथिं हायो र' बिथिं हायगोनलै बिथिं फैलाय बोरै बिब्राबोलै
जागासिनो दं जादों ओइलै हाय जाबाय आपेलखौ मोजां मोनदों ना गोथाव ओइ नै थिखिनियाव बैबो दङ ओइ गोथाव मोनदों आपेलखौ गोथाव मोनदों ना हरलाय हरलाय गारहरनि र' गारा थिं बारगोन बियो हरलाय हा हरलाय र' गारा इदि गारनो नङा फैनो होबावगोन बारगोन फैनो होबावगोन बारा बियो बिदि एसे आंहा माबानाय गैया इनाव आयदा गैया फोरोंनो आपेलखौ जाबाय नोंल' जाना मा जानो गुबुनखौबो थिनहरदो खालि गावल' जायो थिंहायदो थिंहायदो हाबो ओरै फै हाबो बेखौ बारनो होबा ओइ फैनो होब्रा हाबफैगोन मालाय नै बेलेगासो हाबफैगोन बै जानो नागिरथारदों खुलि बन्द' खालाम बेजों नायनांगौबा इलाय फैगोन दे बे फैगोन इलाय बे फैगोन दे बे फैगोन इलाय दे बार'नो हायालै ओंखायनोथ' मारै फैगोन बे बेनो होथार नामा गाहायाव खोख्लैनानै नैबे जाखौ मोनदां दे बेनो हरनोसै नामा हा हरनोसै ना बे जागोन गेदेरफ्राथ' हे hey जायो गोथाव नांदों है गोलैगोन जाम्बा मा मोजां जाब्रा रुमखौ नाय ओमफ्राय बिनि उनावहाय बेयाव जाफैदों ओइ गोथाव ना फंबाय नों नामखौ मा बुंनो बान्दर गाज्रिलै नोंखौ बान्दर होनो ना मानसिफ्रा गोबांनो एक्सुवेलि नोंखौ बान्दर होनो नाङा ओइ नों बारनोबो हायोना बिराद ओंखायनो बान्दरबो होनजाथावना मालाबानो नैबेबो मोनजाफैबाय आया फैदों खाथियाव सासेया जाजोब्बाय आपेलखौ सेस जाजोब्बाय जाबाय गोथाव नंगौना नङा आपेला हा ओइ बान्दर गोथाव ना आपेला गोथाव ए आं गिदिरसिनबा बिनिफ्राय जादों बान्दर ओइ जागासिनो दं माथो दाबो जोबखायाखै गाबोन फुङाव फैबाव दे गाबोन फुङाव जाबावगोन हाय ओइ फिसाला नामा बे नोंनि फिसाला ए फिसाला होबाय ओइ माबाय नोंसोरो हाय ओइ ओइ नै नायलाय जा मोजां नाहरखादों मोजां नायदों नोङो आइया ओइ बरिया मोजां मोनगोयो वाला गोजाङाखै नोंखौ आंबा खथ्थ' गोजांदों सिखारबाय र' नोंखौ गोजौजों नायनां थांनि र' आङो ओजोंहाय
Hai गोजौजों नायफैबाय नोंसोरखौ Hei lorgo Hei Heiलाय थांबाय ओइ ने मासेया होद मानो बुंनो नागिरदों बुवाब्रा बेखौ माबानि दोननि उनावहाय सेफटिनि थाखाय ओइ ने मासेया गोमखामादोयो हनुमान आफा हनुमान जय जाथों जय बजरंबली फारि फारि बेखौ गनखौ लाब्रा आंखौ माबादि सेफटि खालामनो थाखाय हाय ओइ बाप हाय डंकी मंकी हाय खाथियाव फैथारबाय आङो आयो जा बुजा हाब जिरायना दं नायै नै फन रायज्लायगासिनो इथिंजाय गियाखै ओरै नुवाखै होनदां नुवाखै बियो सोमावनानै गोलैहोजोबबाय